भेरगावबासि हिसाबै बे फरायसुला फरायसुलिनि बिसेसकै ट्राइबेल फरायसुला फरायसुलिनि बे हस्टेलखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आं गिबियावनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान बिथां लोगोसे असमनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि असमनिनो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर अनिस पिगु आरो जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांमोननिसिम आङो नैबे भेरगावनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिदों। मानो होननानै बुङोब्ला भेरगावआव नैबे भेरगाव उच्च बिद्यापीठमोन, दायो बियो गोजौसिन एबा हायार सेकेन्डारि जाबाय। बियो जोबोद गोजाम मोनसे सोलोंसालि, गोलाव बोसोरनि उनाव बियो हायार सेकेन्डारियाव आपग्रेडेसन जादों। गोबां माने 15-20 किल'मिटार गोजाननिफ्राय बेवहाय फरायसुला फरायसुलिफ्रा साइकेल सालायनानै फैयो, दाबो फैयो, गोदो फैयोमोन दाबो फैयो। आरो गोदो जोंनि बे सोनाब ओनसोलनि अदालगुरि जिल्ला, गोदो दरं जिल्लामोन, सा आरो सोनाब ओनसोलनि गंसेल' माने सोलोंसालिमोन बियो गेजेराव थानाय। दा बेखायनो बे सोलोंसालिया सुबुं सम्पद दाबोनायाव गोबां माने बिहोमा होबोदों। दा बेखायनो दिनै बे भेरगावआव बिसेसकै ट्राइबेल फरायसुला फरायसुलिफोरनि बे हस्टेलखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो फरायसुला फरायसुलिफ्रा जोबोद खाबु जागोन, फरायसुला फरायसुलिनि बिगोमा बिथांमोनाबो जोबोद खाबु जागोन। मानो होनना बुङोब्ला बे हस्टेलाव थानानै बिथांमोना फरायनो खाबु मोनगोन। बिगोमाफ्राबो माखासे जेंना बा माखासे साननांगौ बाथ्रानिफ्राय गोजानाव थागोन। मानो होनना बुङोब्ला फरायसुला फरायसुलिफ्रा साइकेलजों फैयो, गारि गुरा जाबाय दायो, सौग्राव सौसि गोबां परिबेसखौ गिनो गोनां जायो। दा बेखायनो बे हस्टेल जानाय लोगो लोगो गोबां परिबेसनिफ्राय रैखाथि मोनगोन आरो सोलोंथाइनि बिथिङाव एसेबाबो जौगागोन होननानै मिजिंथियो।